हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बरायबाय माय वाटार टेक चेनेलनि गेजेरजों बयखौबो। दायो बे समाव सावरायगोन जोङो SLBRP अफिसियेल वेबसाइट मोनसे जि सोलिगासिनो दं जे आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टनि जब आरो बिनि अनगायै गुबुन गुबुन माखासे भेकेन्सिफोर दंबावो। बेनि गेजेराव नोंथांमोना एप्लाइ खालामनायाव जोङो माबोरै हागोन इडुकेसन क्वालिफिकेसनखौ लानानै गोबाङानो कनफिउस जादों जे डिग्रि पासआ ट्रेटमेन्ट एप्लाइ खालामनो हागोन ना हाया। स' जोङो दायो बिनि बेलायाव जों सावरायगोन जे HS पास जायोब्लानो जोंहा 4 ग्रेडनिफ्राय लानानै आप टु नोंथाङा फरेस्ट गार्डसिम नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन फरेस्ट गार्डसिम। आरो बिनि अनगायै नोंथाङा जुदि डिग्रि क्वालिफिकेसन होयोब्ला नोंथाङा फरेस्टार ग्रेड 1 खौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनि अनगायै नोंथाङा फरेस्टार ग्रेड 1 खौ एप्लाइ खालामोबा एबा डिग्रि क्वालिफिकेसन लानाय एप्लाइ खालामोबा नोंथाङा 4 ग्रेडखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथाङा मोनब्रै एप्लाइ खालामनो हागोन फरेस्ट ग्रेड 1 खौ एप्लाइ खालामोब्ला एबा डिग्रि क्वालिफिकेसनजों नोंथाङा एप्लाइ खालामोबा नोंथाङा मोनब्रै चान्सेस मोनगोन। मोनसेयाव जाहैबाय ग्रेड 1 आरो सेकेन्डआव जाहैबाय फरेस्ट गार्ड आरो 3आव जाहैबाय AFPF आरो 4आव जाहैबाय ड्राइभार कनस्टेबल। बेखौ नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन। बेनि अनगायै नोंथाङा 4 ग्रेड एप्लाइ खालामनो हानाय नङा। अके, दायो बेनि अनगायै जोङो सावरायगोन जे सासे केन्डिडेटआ मोननै मोनथाम आइडि खालामनानै एप्लाइ खालामनो हागोन ना हाया। गोबाङानो कमेन्ट खालामदोंमोन जे एबा मेसेन्जारनि गेजेरजों सोंहरदोंमोन माखासे लोगो नोंथांमोनहाबो। दायो बे क्लियार खालामनानै लानो हागोन जे सासे मानसिया मोननै आइडि खुलिनानै एप्लाइ खालामनो हानाय नङा दे। बेनि थाखायनो साबधान जा। जाय बिथांमोना मोनसे आइडिजों एप्लाइ खालामखांबाय आरो एप्लाइ खालामनांगौ पस्ट दं एबा डिपार्टमेन्टनि माखासे पस्ट दंबावोमोन बेखौ एप्लाइ खालामफिनगोन, नाथाय आफसुस जाबाय एप्लाइ खालामफिननो हागोन ना हाला बेनि सोंथि। दायो जों क्लियार खालामनो हायो। बेवहाय बुंदों जोङो नोंथाङा मबाइल नाम्बार मोनसेजों रेजिस्टार खालामखांनायनि उनाव फिन गोदान रेजिस्टार खालामनानै एप्लाइ खालामनो हानाय नङा। बेवहाय बुंदों जे रेजिस्टार खालामनाय मबाइल नाम्बारा भेलिड जानांगोन आरो बे मोनसे मबाइल नाम्बारजों एप्लाइ खालामखांब्लाथाय नोंथाङा फिन आरोबाव बे नाम्बारखौ लानानै एप्लाइ खालामफिननो हानाय नङा एबा एखे नाम्बार आरो एखे इमेल आइडिजों नोंथाङा गोदान सेट खालामनानै लानो हानाय नङा। नोंथाङा बे रेजिस्टार नाम्बारजों एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरो नोंथाङा गुबुन मोनसे रेजिस्टार खालामबावोब्ला बे मोनसे कमन पर्टेलावनो फैगोन। बेनि थाखायनो नोंथांनिया केन्सेलबो जानो हागौ होननानै बुंदों। दायो ओरैबायदि मोनसे प्रब्लेमबो आं रायखांनो गोसो जादों जे सिगाङाव नोंथाङा ओरैबायदि ग्रेजुवेट क्वालिफिकेसन दङ, नाथाय नोंथाङा ओइस पासनि जि फरेस्ट ग्रेड 1 बे 1खौल' नोंथाङा एप्लाइ खालामबाय, नाथाय फरेस्ट गार्डखौल' बानायबाय, नाथाय फरेस्ट ग्रेड 1खौ खालामगौमोन। नाथाय HS पासनि क्वालिफिकेसनखौ लानानै बा HS पासनि क्वालिफिकेसननि मोनसे एक्सेन्ज कार्डआव आपडेट खालामबाय, नाथाय ग्रेजुवेटखौ आपडेट खालामाखिसै नोंथाङा। अब्लाबो नोंथाङा फरेस्ट ग्रेड 1खौ नोंथाङा एप्लाइ खालामनो हागौमोन, नाथाय नोंथाङा मा जाहैबाय HS पासनि जा फरेस्ट गार्डखौल' एप्लाइ खालामबाय, नाथाय लास्ट कनफार्म खालामनानै फाइनाल साबमिसन खालामबाय। अब्ला नोंथाङा बै मोनसे फरेस्ट ग्रेड 1खौ नोंथाङा एप्लाइ खालामफिननो हानाय नङा। मानो होनबा बेवहाय गोदानै रेजिस्टार खालामफिनजाया आरो बे एखे रेजिस्टार खालामखांनायनि सिङाव मोनसे डिपार्टमेन्टनि सिङाव नोंथाङा आरो गोदानै फिन हाबनानै बे पस्टखौ सेलेक्ट खालामनो मोननाय नङा। नाथाय गुबुन माखासे डिपार्टमेन्ट वाइस दं, जेरै एक्साइज, जेलार बेफोरबायदि दङ, जेरै एक्साइज आरो जेलार बेफोरबायदि माखासे दङ। बैफोरखौ नोंथाङा एप्लाइ खालामहैफिननो हागोन। ट्रिटमेन्ट दङ, 4 ग्रेड दङ, बेफोरखौ नोंथाङा एप्लाइ खालामहैनो हागोन। नाथाय नोंथाङा OHSनि क्वालिफिकेसनखौ लानानै डिग्रिनिखौ आरो फिन फरेस्टार ग्रेड 1खौ एप्लाइ खालामहैफिननो हानाय नङा। दायो जोङो एप्लाइ अनलाइन बेहाय मोनसे स्टेपखौ थांनानै जों नायनो
बेनि सिङाव दं नोंथाङा नुनो मोनदों अलरेडि लगइन खालामनोब्ला नोंथाङा नैबेहाय लगइन खालामनोब्ला नोंथांनि रेजिस्टार जानाय आइडिखौ होनानै लगइन खालामदो, नङाब्ला नोंथाङा सिगाङाव आसाम पुलिस एबा आसाम कामान्ड' जाय नोंथांमोना रेजिस्टार खालामखांनाय बे रेजिस्टार आइडिजोंनो नोंथाङा बेवहाय लगइन खालामनो हागोन आरो एप्लाइखौबो खालामनानै लानो हागोन। दायो नोंथाङा जुदि रेजिस्टार खालामखांनाय गैयामोनब्ला अब्ला नोंथाङा नैबे रेजिस्टार नावआव होनानै नोंथाङा रेजिस्टार खालामनानै आइडि मोनगोन आरो बे आइडिनि गेजेरजों नोंथाङा एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन। दायो गाहायाव नायनो हायो नोंथाङा जुदि माखासे टेकनिकेल इसुफोर जादोंब्ला नोंथाङा बेवहाय टल फ्रि नाम्बार होनाय जादों। बे टल फ्रि नाम्बाराव 10टा AM निफ्राय 5टा AM सिमनि गेजेराव नोंथाङा कल खालामनो हागोन आरो अनलाइन एप्लाइनि माखासे प्रसेसफ्राबो बेखिनिनि गेजेराव एक्सेप्ट जागोन। दायो जोङो गाहायाव नायनो हाबाय मा मा पस्टफोर ओंखारनानै दङ आरो बिनि माखासे लास्ट डेट बेफोरबायदि माखासे डेटफोरखौबो नोंथाङा बेवहायनो नायनानैबो लानो हायो। बेवहाय जोंहा मा दङ बेहाय मा होनना बुंदों 26 जानुवारि बेहाय ओंखारनाय 28 निफ्राय एप्लाइ जादोंमोन। बियो 11 फेब्रुवारियाव बियो जोबहैगोन। बियो मामोन फर रिक्रुटमेन्ट फर 253 पस्ट अफ जेल वार्डार। बेहाय जेल वार्डार दङ। बेहाय मोनफा मोनफा डिपार्टमेन्ट वाइसै पस्टफोर दङ, बेखौ नोंथाङा नायलांनो हागोन आरो बिनि लास्ट डेटखौ बावनो नायनो हागोन। आरो बै मोनसे रेजिस्टारनि गेजेरजोंनो नोंथांमोना गासैबो एप्लाइखौ खालामनानै लानो हाजोबगोन। दायो बियो ट्रिटमेन्ट नोंथाङा बेहाय अनलि OHS पास एबभाव हानाय नंला, अनलि HSLC निफ्राय HSS पाससिमखौ नोंथाङा ट्रिटमेन्ट एप्लाइ खालामनानै लानो हागोन। गाहायाव नोंथाङा नायदो गासिबो फारि फारि नुनो मोनगोन बेहाय बेसेबां डिपार्टमेन्टनि माखासे जबफोर ओंखारनानै दङ आरो इलिजिबोल नन इलिजिबोल बेखौ नोंथाङा खेबसे रेजिस्टार खालामखांनानै सिङाव हाबफैब्लानो नोंथाङा गासैखौबो मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोननि डाउटआ जानो हागौ एसेब्लाबो क्लियार जादों आं आसा खालामदों। जुदि नोंथांनि थाखाय बे भिडिअआ हेल्पफुल जादोंबा एसेब्लाबो अब्ला नोंथाङा लाइक खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामदो। थेंक इउ।